आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नोंथांमोना दा नुगासिनो दङ नै बे मेसिनखौहाय नोंथांमोना नायनानैनो मिथिखाबाय जानो हागौ। बियो माइ हाग्रा मेसिन जोंनि सराइबिल एरियायावहाय देग्लायसो फार्स्ट टाइम लाबोदों आरो लाबोबाय जोंनि सराइबिल एरियायावहाय। ओमफ्राय देग्लायनिफ्राय माइ हाग्रा मेसिनजों हानो मोनसिगोन जोङो माइखौहाय। आंथ' नुफेराखैनोमोन बिदि मेसिनखौहाय, ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरो आङो। लोगोफोर नै नोंथांमोनाबो नायलांदो, आङो बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय। नोंथांमोना माब्लाबा नुफेरबायमोन नामा? आंथ' नुफेरथाराखैमोन। दाथ' गोनोखोआरि जुग ना लोगोफोर, सोर मा दिरुनबाय थाथोंसै आरो जोंहा बाहायनो मोनबानो जाबाय इयुनाव। जिखालि गोदोनि बायदि खामला हाजिरा मावसोमबायनानै जाग्रा मानसिबो गैला, नागिरबाबो मोनखाला दा। ओंखायनो बेफोरबायदि मेसिन फैनायाबो जोंनि थाखाय जोबोर मोजाङानो जादों, टाइमबो सेभ खालामो। बेनि थाखाय धन्यबाद आरो दिहुनग्रा सुबुंफोरनिसिम। नोंथांमोना दा बेबायदि मेसिनखौ नुनानै माबायदि मोनदों लोगोफोर? बाहायजाथाव मोनदों ना बाहायजाथावै मोनदों? आंनिबाथ' जोबोर मोजाङानो जादों। दा आं बे मेसिननि बागै इसिबां मानि गोथौयैबो मिथिया लोगोफोर, ओमफ्राय आङो जाखिनि मोनथियो बेखौनो नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै आरो। दा नोंथांमोना एसे गोजौआवहाय हानाय नुगासिनो ना माइखौहाय, ओमफ्राय गुदियावबो हाजायोनो आरो माइ नाराखौहाय। ओमफ्राय माइ नारायाहाय जयो आरो गेजेरावहाय थबस्र' एसे फिसा जायो। जोङो माइहुं बानायनोबा, जों बर'फोरा माइहुं बानायनानै दोनोना, बेबायदि माइहुं बानायनायाव उदायला आरो बे माइ नाराया दा। दस्रा जाथियाथ' मोसौफोरनो दाना बानायनानै होयोना, दाना बानायनायावहाय थिग जाबाय आरो बियो, दानफ्लेनानैसो होखायो नालाय। अब्ला भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। थेंक इउ लोगोफोर।